बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन बिसायख'थिया जोबलांबाय जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे कुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा देग्लाय बोसोरनि जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गासै आसामनि जि रिजाल्टनि जि एसेसमेन्ट आरो बिटिआर ओनसोलनि आरो बर' मिडियामनि मेट्रिकनि जि रिजाल्टनि एनालाइसिस बेखौ खालायखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा गिबियावनो जोङो मेट्रिकनि रिजाल्ट आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टआव जायफोरा साक्सेसफुलि उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ जोङो बरायदों लोगोसेनो जायफोरा फेल जाबाय बिथांमोना जाहाथे फिन नेक्स्ट फैगोन बोसोराव गोसो होनानै जाहाथे नाजाफिनो आरो आन्जादाव मोजाङै जेरै उथ्रिसार जायो बिनि थाखाय बिथांमोननिसिम मोनसे खावलायनाय आपिलखौ जों लाखियो बे बेलायाव मेट्रिकनि आन्जादाव जोङो नुबाय जे चिरां जिल्लाया नैथि बोसोरनि थाखाय थांनाय बोसोराव आरो देग्लाय नैथि खेबनि थाखाय बिथांमोना आसामनि टप जिल्ला हिसाबै रिजाल्ट खालामनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो गोजोनथाव आरो बेयाव बाक्सा जिल्लाया थार्ड पजिशनाव मोनदों बिटिआर ओनसोलनिफ्राय बेबो जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव हायार सेकेन्डारिनि जों रिजाल्टखौ नायबाय जे बेयाव आर्ट्सनि जि स्ट्रिम दंमोन बाक्सा जिल्लाया आसामनि जिल्लानिफोरनि गेजेराव टप बिथांमोना पजिशन रिजाल्ट खालामनो हादों आरो तामुलपुर जिल्ला बे जिल्लाया साइन्सआव टप रिजाल्ट खालामनो हादों आरो बे मोननैबो जिल्लाया बिटिआरनि बड'लेण्ड ओनसोलनि जिल्ला दा बेखायनो थांनाय समफ्राव जोङो नुबोदोंमोन जे मेट्रिकआव जोंनि जि चिरां जिल्ला बा कार्बि आंलं वेस्ट कार्बि आंलंआ लवेस्टआव थायोमोन नाथाय लासै लासैनो ग्रेजुवेलि फरायसा फरायसुलिनि नाजानाय बिमा बिफाया जोथोन लानाय फोरोंगिरिया मोजाङै फोरोंनाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोंनि जि रिजाल्टनि जि पार्सेन्टेज पास पार्सेन्टेज लोगोसे क्वालिटि बिथांमोननि पारफरमेन्सआ खोब मोजां जाबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2006 2006निफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आथिखालाव गुन गोनां सोलोंथाइनि सोमावसारनाय बा मोनसे जावरिखांनाय जों जि मोनसे इनिशिएटिभ लादों बेनिबो मोनसे इम्पेक्ट दङ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै फोथायो आरो बेखायनो जोंनि जि मोनसे नाजानाय बे नाजानाया कन्टिनिउवासलि थागोन आरो बे बेलायाव गार्जेन फरायसा फरायसुलि फोरोंगिरि बयबो नाजायोब्ला बर' मिडियाम आरो बर' ओनसोलनि बर' मिडियामाव फरायनाय फरायसा फरायसुलि आरो गुबुन गुबुन मिडियामाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलिफोरनि रिजाल्टआ आरोबाव फैबाय थानाय 5-10 बोसोराव साबसिन हामसिन जागोन होननानै जोंहा गोसोआव फोथायनाय दङ 2020 मायथाइनि बिटिआर सान्ति सुक्ति गोजोन गोरोबथानि उनाव जि मोनसे पिस आरो गोजोननि मोनसे जि थासारि फैबाय बे पिस आरो गोजोन थासारिनि थाखायबो दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआ बिटिआर ओनसोलाव ग्रेजुवेलि बेयो साबसिननिफ्राय साबसिन जाबोदों आरो बे बयनिबो रायजो राजा आइ आफानि बे मोनसे नाजानाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि माखासे जोङो एजेन्डा तयार खालामदों गलाघाट जथुम्मायाव जोंहा बिनि थांखि आजावखानाय दङमोन आरो गिबि थांखि हिसाबै जायफोरा डिग्रियाव फरायबाय थादों आरो पोस्ट ग्रेजुएसन खालामबाय थादों पिजि आरो आन्डार ग्रेजुएट बिथां आथिखाल भारत नाङै मोनसे बिसायख'थिनि सम आरो थासारि भारतआव जि जेनेरेल इलेक्सन लकसभानि बे सोलिबाय थादों आसामाव मोनथाम फेजनि जालांबाय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड फेज आरो खोब गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों कुनु हिंसायारि थासारि जायाबासिनो बा रावनिबो जिउ खहा जायाबासिनो गोजोननि गेजेरजों बिसायख'थिया बारलांबाय नाथाय बिनि गेजेरावबो बिसायख'थिनि सम आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनाव माखासे फिसा फिसौ थासारि बा एसे हिंसायारि थासारि जानो नागिरनाय जोङो परिबेसखौ दिनै नुबाय थादों आरो स्पेसियेलि बिटिआर ओनसोलनि क'क्राझार लकसभा समस्तिनि सिङाव जोङो नुदों जे
गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जानाय आरो गुबुन गुबुन दोलोनि सापर्टारनि न'आव अन्थाइ खुबैनाय बा गारियाव अन्थाइ खुबैनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों आरो खौराङाव जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेबायदि जिखिनि जाथाय दा सोलिबाय थादों बे जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय जों फोरमायदों आरो बेबायदि जि थासारि हिंसा लाबोनो नागिरनाय बा बेयाव गोजोनखौ सिमफायनो नागिरनाय बे परिबेसखौ टटेलि जाहाथे एभयड खालामो। बिसायख'थिया फैगोन आरो थांगोन, बिसायख'थिया जोबलांबाय, जेननाय देरहानाय बे काउन्टिंनि उनाव फैगोन आरो बे देशनि मोनसे पार्टि सिस्टेम बा देशनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम आरो नियम आरो बेखायनो बे थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे खुनु बेबायदि असान्तिनि बा गोजोन गैयै बा हिंसा लाबोनो नागिरनाय थासारि रावबो जाहाथे सेस्था खालामा आरो रायजो राजा आरो सापर्टारफोरनि गेजेराव खुनु बेबायदि क्लेसिं जाहाथे जाया। खारन बर' हारिया खौसेयै दङ, खौसेयै थांनानै थानांगोन आरो खौसेयै जों आवगायलांनांगोन आरो बर' हारिनि जिउ खुंनाय जारिमिनाव बा थांना थानाय जारिमिनाव गोबां बिसायख'थि फैबाय, गोबां बिसायख'थि बारलांबाय आरो देग्लाय बयनिख्रुइबो गोजोन आरो सान्थि परिबेसनि गेजेरजों बिसायख'थिया जोबलांदों। दा बेखायनो जोङो हारिनि मोजांखौ हास्थायनानै बर' हारियाव जाहाथे इलेक्सन बा बिसायख'थिखौ लानानै बेबायदि दाङाबाजि दावराव दावसि जाया आरो गासैबो गावबा गाव जाहाथे संजम मेनटेन खालामो, रेस्ट्रेन्ट जायो आरो बे बेलायाव जाहाथे आयेनखौ रावबो भंग खालाया। बेखायनो जोङो खावलायबाय जे खौसेथि, गोजोन आरो बर' हारिनि जि बिथा बेखौ मजबुतै लाखिनानै फैबाय थानाय समाव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै जों दानांगोन। एसे एनै गेना गोरोन्थि थारैनो माने थानो हानाय बा गेना गोरोन्थि सोरनियावबा बेबायदि माने परिबेस थानो हानाय बेफोरखौ निमाहा होलायनानै बिसायख'थिनिसो मोनसे सममोन, बिसायख'थिया बारलांबाय आरो बेखायनो बिसायख'थिनि उनाव बै थासारिखौ बोना लाबोनानै जाहाथे जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे, जोंनि गेजेराव नांलाय खमलाय, जोंनि गेजेराव हिंसायारि थासारि बा बेबायदि मददगिरि आरो दोलोनि सापर्टारफोरनि गेजेराव ग्रुप क्लेसिं जि मोनसे थासारि बेखौ टटेलि जाहाथे बयबो एभयड खालामो, संजम जायो, रेस्ट्रेन्ट जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो ग्रेटार इन्टारेस्टखौ, हारिनि ग्रेटार सार्थखौ नायनानै आरो गोजोन आरो सान्थि परिबेसखौ पारमानेन्टलि गायसननानै हारिखौ जौगाहोनांगौनि इन्टारेस्टआव जोङो बयखौबो गोसो गोरबोजों खावलायो आरो डिग्रियाव फरायबाय थादों आरो पस्ट ग्रेजुएसन खालामबाय थादों, पिजि आरो आन्डार ग्रेजुवेट बिथांमोन आरो अलरेडि जायफ्रा ग्रेजुएसन आरो मास्टार डिग्री कमप्लिट खालामबाय, सिभिल सार्भिस ओरिएन्टेसन प्रग्रामनि थाखाय डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजन लेभेलाव जोङो 200 स्टुडेन्टखौ हांख्रायनानै जायफोर प्रभिसनारि आइपिएस आरो आइएस हिसाबै दा इन सार्भिस दङ आरो दिल्लीनि बिकन जि आइएस एकाडेमि बे बिकन माने कचिं इन्स्टिटिउटनिफ्राय जोङो फेकाल्टि लिंहरनानै गोख्रैनो जोङो ओरिएन्टेसननि खामानिखौ जों स्टार्ट खालामगोन। बेजों लोगोसे जाय फरायसा फरायसुलिया दिनै क्लास 9, 10 आरो 11, 12आव दङ, जायफोरा माने हायार सेकेन्डारियाव फरायबाय थादों आरो 9, 10आव फरायदों, बिथांमोननि रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय आरो बिथांमोनखौ मटिभेसन होनो थाखाय फारसेथिं क्लासनि जि मोनसे सम बेयाव जोङो जेरैबायदि मटिभेसन काउन्सिलिं होनांगौ, फोरोंगिरिखौ लोगो हमनाय, स्टुडेन्टखौ लोगो हमनाय, गार्जेनखौ लोगो हमनाय, बेथ' जोंनि मोनसे कन्टिनिउआस प्रसेस आरो बेनि अनगायैबो स्पेसियेलि मेडिकेल, इन्जिनियारिं आरो प्रफेसनेल कर्सेसनि थाखाय जोङो मोनसे गाइडेन्स आरो मोनसे काउन्सिलिं स्टार्ट खालामनायनि थाखायबो जोङो गलाघाटआव थांखि लादोंमोन। बे हाबाफारिखौबो जों गोख्रैनो आराम्भ खालामनो नागिरदों। गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे जायफोरा फरायखांबाय बा सोरबा ड्रप आउट जाबाय, बायदिसिना कारननि थाखाय बिथांमोना गावनि माने फरायनायखौ कन्टिनिउ खालामासै, किन्तु बिथांमोना गुबुन गुबुन सेक्टराव गोसो, जेरै स्किल, भकेसनेल आरो गुबुन गुबुन जिखिनि दिग दङ, फार्मिं, बे दिगखौ नोजोर बोनानै एन्टारप्रेनिउरशिप जि मोनसे ट्रेनिं प्रग्राम मोनफ्रोमबो साब डिभिजन लेभेलाव बा जोंनि आनसलिक लेभेलाव
जोङो जोंनि इयुथफोरखौ लानानै जिहेथु आनएमप्लयमेन्ट सेक्टरा दा गोबां आरो प्राय 3-4 लाख बर' इयुथफ्रा दिनै इडुकेटेड आनएमप्लयड बिथांमोना साख्रि नागिरनानै दङ दा बेखायनो फार्मिं ट्रेनिं स्किल भकेशनेल बे गासैखौबो नोजोर बोनानै एन्टारप्रेनियरशिप ट्रेनिंनि फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन जायफोरा माने लन होयो बा बिथांमोना सापर्ट खालामो गुबुन मोनसेया जाबाय बेंकखौ जोङो लिंनानै लाबोगोन आरो ट्रेनिं इन्स्टिटिउसन बे ट्रेनिं होग्रा माखासे जायफोर इन्स्टिटिउसन एजेन्सिफोर दङ बिथांमोननि गेजेरजों जोंनि इयुथफोरखौ सेल्फ सास्टेइन आरो सेल्फ एमप्लयड इनकाम जेनेरेशन सेक्टरखौ गोसो होनानै जोङो बोरैहाय ग्रुमिं आरो मबिलाइजेसन खालामनो हायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि थांखि बायदि जों गोख्रैनो बेखौ लन्च खालामगोन आरो बेखिनि खोथाखौ दिनै आङो जोंनि बर'नि जिखिनि पर्टेल मिडिया दङ आं लोगो मोननाय हिसाबै फोरमायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गेरेमसा माहारि दानाय बर'नि न'खर गामि आरो ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय जोंनि इयुथखौ बिथा खालामनानै बर' लाइमोनफोरखौ बिथा खालामनानै बिथांमोनखौ सेल्फ एमप्लयड खालामनाय आरो प्रफेशनेल कर्सआव थांनाय लोगोसेनो सिभिल सार्भेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे जोङो मोननो हायो आरो बे बिथिङाव एबसुआ जिखिनि मदद होनांगौ आरो जोङो जेरैबायदि बिथांमोनखौ गाइडेन्स होनांगौ बिभिन्न इन्स्टिटिउसनफोरखौ लिंनानै बे ट्रेनिंनि बेबस्थाया इमिडियेटलि एबसुनि एजेन्डा बायदियै आरम्भ जागोन आं बेखिनिखौ दिनै गासै जोंनि बर' फरायसा फरायसुलि आरो बर' इयुथफोरनो आङो दिनै मिथिहोबाय गोजोन्थों